जोंलारि थाथ'लाय। मानो थाथ'नो आं? मा रायलायबावनांगौ आं? आं मिथिगौ नों दुखु मोनदों आंनि आबैनि बाथ्रा बुंनायखौ। बानलु बेदां, जोंनि गोसोआव माबायदि दुखु मोनो, माबायदि गाज्रि मोनो बेफोरबायदिखौ मिथिनानै नों मा खालामनो? गोरोन्थिया आंनिनोमोन। आंनि अकातखौ नायालासिनो नोंसोर न'आव थांनाया। नोंसोर जाबाय बेसेबांबा गोजौ थाखोनि, आं जाबाय गाहाय थाखोनि। बेखौ मिथिसेयावबो नोंसोरनि न'आव थानाया बेनो आंनि गोरोन्थिया। बेनिखायनो नों गावखौ गोरोन्थि दासान बानलु बेदां। मानो होनोब्ला दायनिगिरिया जेब्लाबो जोंफोरबायदि गोरिब थाखोनियासो जाखायो। बेफोरबायदि जेबो नङा। नों गोरोन्थिखौनो मावाखैबा मानो खोथा खोनासंनांगौ जाखो? आरो आं बुंखाबायना, आं थासान्दियाव आं नोंखौ रावखौबो जेबो बुंनो होआ। अब्लाबो आबैनि जानानै आं नोंनाव निमाहा बिया। मानो होनोब्ला आबैयासो नोंखौ रायदों। बेनिखायनो निमाहा बिनांगौनि जिम्मेदारिया आबैसो। नोंसा आबैया निमाहा बिनाय बियोखौ आंनो नाङा। आं सानो बानलु बेदां, आं जेसेबां नाजाया मानो नोंजों लोगो जानो, आरो नोंबो आंजों जेसेबां नाजाया मानो लोगोआव थानो, अब्लाबो जों सानैनि सोमोन्दोआ जेब्लाबो अख्रां आरो हानि सोमोन्दोसो। जोंफोरबायदि गाहाय थाखोनि मानसिया नोंसोरबायदिजों जेसेबां नाजाया मानो जों लोगो जानो हाखाया। आरो अराय सम खोनासंबाय थानांगोन गोरिब थाखो गोरिब गुन्द्रानि होननानै। आरो आं बाबाय आं बानलु बेदां बेफोरबायदि खोनासंबाय थानो। नोंसा आबैया थिगखौनो बुंदों। आंनो गाज्रि, आंनि थाखायनो गासिबो जाजोबदों। आं गैयामोनब्ला नोंसिनि न'खरनि मानसिफ्रा दुखु मोननाय नङामोन, आरो फावगालिया मालाबाबो खस्थ' मोननाय नङामोन। फावगालियालाय मा खस्थ' मोनदों? जा जादों मोजांसो जादों। उनाव जुदि गोबावजों बेफोरबायदि सैथो खोथाखौ मिथियोब्ला फावगालिया सहायनो हानाय नङामोन। बेनिखायनो आं सानो जा जादों मोजाङानो जाबाय होननानै। बानलु बेदां, नों जेबो गोरोन्थि दासानसै, आरो आंबो नोंखौ गोरोन्थि साना। दिनैनिफ्राय जों सानैनि सोमोन्दोआ गावस्राबाय। मानि थाखाय? आबैया बुंनायनि थाखाय? आबैया आंनि लाइफखौ थिखा लायाखै मिथिबाय, जे आं आबैनि बुंनाय माथि सोलिनो। आरो आं आबैनि गलाम नङा। आबैया जेखौ बुंगोन बेखौनो आं मानिगोन। जों सानैनि लोगो जानायाव जुदि सोरबाफोर फैनानै बुङो, इसोराबो फैनानै बुङो, अब्लाबो आं रावनिबो खोथा खोनासङा। आरो बे आबैया मा मिथिगौ, आं मा सानो, आं मा लुबैयो, बेयो आबैनि खोथा नङा। बेनिखायनो बे आबैनि खोथाखौ लानानै नों मानो बेफोरबायदि दुखु जानांगौ जाखो? आरो आबैया जि खोथा बुंदों बेखौ मानो खोनासंनांगौ जाखो? जेब्लासिम आं नोंजों लोगोआव दं जोंलारि, अब्लासिम नों जेबो गिनाङा। नोंनि सायाव सोरबा नंखाय जुदि बाथ्रा बुंदों, अब्ला नों जेब्लाबो गसंथेनानै बुं। जेब्लाबो नोङो गोरा दाद रावै बुंबानो जाबाय। आं नोंखौ मालाबाबो हारसिं खालामा। आं नोंजों जेब्लाबो थागोन। मालाबाफोर नंखाय दायाव आंनि आइ आफा आरो आबैमोना माबा मोनसे बुङोब्लाबो नों बिसोरखौ फिननाय हो। मालाबाबो गिनानै फावसायनानै थानाङा। आरो जेब्लाबो गोसोआव लाखि जोंलारि, आं नोंजों जेब्लाबो दं। मिथिगौ बानलु बेदां, नों आंजों मोजां लोगो हिसाबै जेब्लाबो थागोन। नाथाय बे खोथाखौबो गोसोआव लाखि, नोंनि आइ आफा आबैनि अनगा नों गुबुननि थाखाय गावनि फेमिलिनि सुथुर दाजा। बिसोरो मालाबाबो नोंनि गाज्रिखौ हास्थायखाया, मोजांखौनो लुबैखागोन। बांद्राय गियानि डायलग होनाङा आंनि सिगाङाव। आं जेखौ बुंदों बेखौ मानि। सोरबाफोर नोंखौ ओरैनो जानला मानला बुङा मानो, बिसोरखौ जेब्लाबो फिननाय हो। माबा मोनसे जायोबा जेब्लाबो आं नोंजों लोगोआव दं। फैदो, न'आव थांनोसै। नों ओंखामबो जायाखै। आंलाय आंनि न'आव थांखागोन। नोंबो नोंनि न'आव थांबानो जाबाय। ओरैनोबाबो अखा हाखासिगोन, थांदो। नों दिनै जोंहानि न'नि आलासि। जेब्लासिम ओंखाम जानानै थाङा अब्लासिम मानो हगारनो नोंखौलाय? थांफिनदो जोंहानि न'आव। आइया आंखौसो सानबाय नोंखौ बायदिसिना बुंदों होननानै। आंहाबो मान सनमान दङ बानलु बेदां। आं इसेबां लाजि फोनांजानो हाया। आरो आं मा मोखाङै ओंखाम जाहैनो? मा जोंहानि न'आव ओंखाम गैया? दङ। नोंसानि न'आव ओंखाम मोनजायाबा आं थैनानै थांगोन। थैया। मा आंहा मान सनमान गैया? दङ। अब्ला आं मानो ओंखाम जानो थांफिनबावनो, लाजि फोनांजानानै? मानो होननानै बुङोब्ला आं लिंदों, आंथ' लाजि फोनाङाखै। फावगालिया लाजि फोनाङाखै। अब्ला माखौथो सानबाय थाखो नोंलाय? आरो आइयाबोथ' नोंखौ जोंहानि न'आव हर थानो होखादों नङा होमबा? आं हले आइजोंसो रायजागोन, बेनिखायनो थौफिनदो। मानो थांफिननो आं? नोंहा नोंनि आइया रायगोन, रायजाबानो जाबाय ना। आं आंनि आइजों रायजाया, मानो होनोब्ला आं नोंखौ रायाखैनो। बेनिखायनो थौफिनदो। ओंखाम जानानै फैदो, नांगौब्ला आं नोंखौ दोनहैगोन। मानो इसेबां अख्रा नोङो बानलु बेदां? मानो आंनि जिउआव अख्राल' मानसि लोगो मोनो? जायखौ आं हास्थायो बेबो गावनि गोसो बायदि जाजानो लुगैयो, आरो नोंबो सासे लोगो जानानै आंखौ हारसिङै थानो होनो नोंसोरो। गासैबो लोगो नांनानै आंखौ बुथारजोबसिगोनसो। जोंलारि, आं नोंनि गाज्रिखौ मालाबाबो हास्थाया, आरो नेक्स्ट टाइम थैनाय बुथारनायनि खोथा दाबुं आंनि सिगाङाव। नङाबा मा? नङाबा मा? नङाबा आं नोंखौ खुदुमगोन। खबरदार नों आंखौ बेफोरबायदि नैथि खेब बुङोब्ला, आरो आंनि सिगाङाव बेफोरबायदि राव दा बाहायखा नों। जोंलारि। एन्टनिय', मा खालामदों नों बेवहायलाय? एसेबां गुसुआव? आं ओरैनो। आरो बानलु बेदां,
नोंलाय मा खालामदों? आं बानलु बेदांमोननाव थांदोंमोन। जोंलारिया दहाय सानाव जोंहा न'आव थांदोंमोन। बेवहायनो बानलु बेदांमोननाव दसे जिरायबाय, साहा लोंबाय। दा न'आव थांफिननो नागिरदों। फै होमबा आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै। जोंलारि, जोंहानि न'नि नोंनि ओंखाम बाहागोखौ सोर जागोन? जुदि नों ओंखाम जायालासिनो थाङोबा? आं ओंखाम जाला। मानि थाखाय ओंखाम जाला? नोंनि थाखाय ओंखाम एक्सट्रा लाखानानै संखाथारनायखौ बेखौ नुनानैबो नों ओंखाम जानो थाङा नामा? फै ओंखाम जाहै फै। आं ओंखाम जाया। नांगौबा मालाबा ओंखाम जागोन। मा मालाबा? मालाबानि खोथाखौ मिथिया। दिनै नोंनि ओंखाम बाहागोआ ओरैनो थागोन ना? बेनिखायनो थौ ओंखाम जाहैथां। नांगौबा आं नोंखौ उनाव दोनलांगोन। बानलु बेदां, आं नोंखौ रेसपेक्ट खालामो बानलु बेदां। जोंलारि ओंखाम जानो गोसो गैयानो। आं न'आव दोनलांनोसै। नाथाय आंनि आइया ओंखाम जानो लिंहरदों जोंलारिखौ। बेखौ आं मा खालामगोन? मानसिनाव माबा मोनसे पार्सनेल रिजनबो थायो। जानो हागौ जोंलारि आनकम्फर्टेबल मोनदों, बेनिखायनो ओंखाम जाया होननानै बुंदों। बेनिखायनो जोंलारिखौ हगारहरदों आंजों। आंथ' खानानै दोनाखै। एन्टनिय' आरो बानलु बेदां, प्लिज नोंसोरो अननानै खोथाखौ गुवार दा खालाम। एन्टनिय' थौदो। आरो बानलु बेदां, आंखौ गाज्रि दामोन। आं मालाबा ओंखाम जाफैफिनगोन। बानलु बेदां, आं नोंखौ ट्रुलि रेसपेक्ट खालामो। आरो आं सिगाङाव आंनि गोरोन्थिनि थाखायबो निमाहा बिखांबाय। आरो आं जेबो कमप्लिकेटेड खालामनो गोसो गैया। आं जोंलारिखौ मोजां मोनो। बेनि थाखाय जा हायो गासैखौबो खालामगोन। खालि आं बेखौल' लुबैयो, जोंलारि आरो आंनि गेजेराव नों दाहाब। नंगौ, जोंलारि आंनि मोजां मोनलायनाया एसेबांबो गोरलै नङा। गोबां जेंना फैबाय जोंनि जिउआव। आरो बे जेंनाखौ सोर लाबोगोरनाय? नों नङा होमबा एन्टनिय'? जुदि नों जोंलारिखौ सैथो गोसोजों मोजां मोनमारोब्ला नों फावगालिखौ दुखु होनाय नङामोन। फावगालिजों लोगोसे जोंलारिखौबो। बेनि खोथाखौथ' सिगाङाव नोंजों रायलायखांखाबाय आं। अब्ला नों मानो दिहुनबावखो बे खोथाखौ? मानो होनोब्ला आं जा नुगासिनो, जोंलारिया जोबोद खस्थ'आव दं। जोंलारिनि खस्थ'खौ आंबो नायनानै थानो हाया, बेनि लोगो हिसाबै। आरो जुदि नों जोंलारिखौ गोसो थोमारोबा बेखौ मोननो थाखाय गासैबो आनजादानो नोंनि थाखाय गोरलै जानांगौ। जों सानैनि आनजादा माबायदि जागोन बेखौ जोंसो मिथिगौ। नों गेजेराव हाबालासिनो थायोबा मोजां। आं मोजाङै मिथिगौ, जोंलारियाबो मोजाङै मिथिगौ। जोंनि गेजेराव जाखिनि मोजां मोननाय दं बेयो जेब्लाबो सैथो होननानै। अब्लालाय माथोबाव? माखौथो गिदों नोंलाय एन्टनिय'? नोंनि सायाव फोथायनाय दङब्ला, नोंनि मोजां मोननायनि सायाव फोथायनाय दङब्ला नों माखौ गिदों? गिनांगौ जायो बानलु बेदां। मालाबा जों खाथियाव थानाय बेसादखौबो नागिरबाबो मोननो थाङा। बेनिखायनो गिनांगौ जायो। नोंनि जायगायाव आं थानायमोनब्ला। अब्ला मामोन? जेबो नङा। गुड नाइट। गुड नाइट बानलु बेदां। आसा खालामो आंनि बुंनायखौ नों मोजाङै नोजोर होगोन। राजा, नों हले उन्दुनो खस्थ' मोनसिगोनलाय। मानि थाखाय? नोंसा आफाया जौ फेनायनि थाखाय? नोंसा आफायाथ' जौ फेखांनायनि उनाव दुब्लासो उन्दुगोन नङा होमबा? नङा माथो, जौ फेबाथाय बियो आइखौबो बुयो, आंखौबो बुनो नागिरो। आरो हरसे हरसे बखियो। दसे थानानै आरोबाव नांलायबावगोन नों। बिदिसो होमबा? माथो खालामनोलै, बिराद खस्थ' मोनोलै। होमबाथ' बिराद उन्दुनो खस्थ' मोनोलै नोंसोर सानफ्रामबो जौ फेनानै दावराव दावसि खालामबाय थाबा। उन्दुनो खस्थ' मोनोथ' आरो फरायनोबो हाया हाया जायो। आरो खोमायाव आङो आसि फिसा थुनानैसो आङो उन्दुनानै थायो हराव, जाहाथे आफानि गाज्रि गाज्रि रायनायखौ खोनाया। फाग्ला जाबाय बुनांला। नोंसा आइखौ बुगासिनो दं माथो। थुलाय। जायफ्रा फिसा न'नि बाहेराव थौदो, नोमफाया गन लानानै बुग्लुंजोबनो नागिरबाय। दा होमबालाय न'नि बारियाव। बहा थांखो मोसौ खि जानायफोर? दिनै नोंसोरखौ देथारगोन आं, देथारगोन। न'आव फैबानो देथारगोन आं नोंसोरखौ। नुबाय एमाव राजा, बेसेबां खस्थ' जायो जों दुखियाफोरनि न'खरा। बेनि सायाव बिफाया जौ फाग्ला जाबावोबा बेसेबां खस्थ' जायो। नोंहा बेखौनो गावनि जिउखौसो दुखुथिया होननानै बुंबाय थायो, जेराव न' मोजां दं, जानाय लोंनाय दं। जायफ्रा हामा बिदि बुंनो, गासैनिबो खाफाला समान जाया आफा। होमबाबो खोन्थाबाय आरोलै एमाव राजानो। नुबायना एमाव राजा, बेसेबां खस्थ' जायो न'खराव जौ लोंनाय बिफा थायोबा। नंगौ नंनाया, नाथाय जोंहानि आफाया जौ फाग्लाबाबो बिदि नंद्रायालै। बहा थांखो? नोंसोर जानाय लोंनायखौल' रोंगौ नोंसोर। गोथाव गोथाव संनोबा रोङा। बोरो आंनि जौआ, बोरो आंनि बेदरा। बेबायदिनो हरसेनो थाबाय थासिगोन नामालै? आंखौ बुजायहैनि नामा? नाङा फिसा, बुजायनो नाङा। एमाव राजा,
नों 24 घन्टा नायनांगौ होननानै बुंदोंना नायबानो जाबायब्रा जोंफोरबायदि दुखियानि लाइफआ माबायदि जायो बेबायदि अखा सिजानानै हरसे थानांगौबा लोमजागोन माथोलाय जायफ्रा माथो उफायबाव आयला आयला जामायला आं गावनि जिउखौसो बिराद दुखुथिया सानोमोन आंनिख्रुइबो बांसिन दुखुथिया मानसि दङ माथो आंनिख्रुइबो बांसिन खस्थ' दङ माथो आंहा बेखौनो आंनि जिउखौल' खस्थ' होननानै साननानै लायोमोन दिनैसो मिथिबायलै आं रियेल दुखुथिया जिउआ मा दिनैसो मिथिबाय सिरि सिरि था फिसाफोर बोरैबा बे फाग्लाया खोनाफैबा दानख्लाबबायनो नागिरगोन दालाय मा खालामगोन बे उन्दुलांग्रा लाङालाय दा उन्दुलांगोन दसे थानानै बे उन्दुलांबासो सिरि हाबनानै उन्दुहैनांगोन जों मालाबाथ' हरसे बखियो अब्ला हरसे बाहेरायावनो थानांगौ जायो जों माथो खालामनो फिसा जौ फेबाथाय गावनिखौल' मिथिथारो जौ लोंग्राफोरा हिनजावा खस्थ' मोननाय फिसाया खस्थ' मोननाय बेफोरखौ मिथिया जौ लोंनानै बिदि खालामनाया मोजां जायाखैलै जोंहानि आफायाबो जौ लोङो नाथाय बिदि दावराव खालामालै बिनि दुस्थ'आ एसे बेलेग माथो खालामनो फिसा गोबां हिनजाव माहारिफोरा बेबायदिनो जोंफोरबायदिनो माबा मोनसे बुंबा जोंखौसो होनगोन हौवाया जुमाय फेदों नोंस्रा सिरि सिरि थानो हाया हौवाफोरालाय लोंखायो दावराव दावसि खालामो होननानै हिनजावानो जोंफोरबायदि हिनजावखौ बिदि बुङो गाव गावनि हौवाफ्रा मोजांबानो मालायनि हौवाखौबो गावसोरनि बायदि साननानै जोंखौ सिरि थाजानो लुबैयो हा बेसेबांखौथ' सिरि थानो फंफा फंनैखौ बुंफायो बेवहायनो बुयो आरो गामिनि मानसिफोरा नुबाथाय बुंगोन हौवाफोरजोंलाय मानो नांलायफादों होननानै माथो खालामनो आरो खाफालानो बेनोसैबा बेबायदिनो थानांसिगोन आरो बेबायदि एसे गाज्रि जादों आं आफाजों सावरायहैगोन गाबोन माथो बुंनो नोंसा नोमफायानो बुंखादोंबा गावनो भट होयोबा जौ बथलसे होगोन होननानै दा बेखौबो रायखां रायबाय थायो जोंखौसो जागोन दे आं आफाजों रायलायगोन गाबोन एमाव फिसा न'आव थांदो थां जायफ्रा फिसाखौ लानानै थां गाबोन फुङाव फैथोंसै जायफ्रा फिसाया थाङा एमाव राजाया रियेल दुखुथिया जिउ नायोना थागोन बेबो बेवहायनो आंबो थागोन बेवहायनो दे होमबालाय बे जौ फेगाबा हाबैनोसै न' सिङाव सिरिनो जागोन दे माने मुनि नोङो बानलु बेदांनि दरजाखौ फांनानै होदोंमोन नामा आंलाय मा मिथिनायसै नुबायना आबैया जोंलारिखौ माबायदि रायदों नोङो दरजाखौ मानो फांनाय आं दरजाखौ फांनो होननानै फाङाखै दरजायानो बोरैबासो बाहेरनिफ्राय फांनाय जाफ्लांदों आं जेबोखौनो मिथिले मा जादों आरो जोंलारिया मानो थांखो ना बे बानलु बेदाङा माबाफोरसो बुंबाय जेबो बुङाखै आयै बानलु बेदाङा बे आबैयासो रायदों जोंलारिखौ मा आयासो रायदों औ आबैयासो रायदों आबैजों रायजानानैसो थांदों बियो मानो रायखो बेलाय जोंलारिया बानलु बेदांनि रुमाव हाबनानै बानलु बेदांनो दै गुदुं हैदोंमोन बेवहायनो बानलु बेदांजों दसे रायलायनायखौनो आबै गावदाङा रायदों ए बिदिसो होमबा मा खालामदोंमोन बिसोरलाय रुम सिङावलाय रायलायदोंसोमोन आयै आरो बोरैबा बाय मिस्टेकनो दरजाया फांनाय जादोंमोन बाहेरनिफ्राय ए बिदिसो जादों होमबा बोरो आबैयालाय आबैया न' सिङाव दङ आयै आरो नोङो मानामुनि साथा गंसे लानानै थांलाय बाहेरायाव अखा हासिगोन दा बानलु बेदाङा अखा सिजाबा गगा मोनगोन थां माबार जागोन दे बुंलाय मा जानाय बानलु बेदाङा दै गुदुं बिनायखाय जोंलारिया लानानै थांदोंमोन आंनो जोंलारिखौ बानलु बेदांजों रायलायहै होननानै थिनहरदों बानलु बेदाङा जोंलारिजों मोजां रायलाया नालाय ओमफ्राय माब्रै बाहेरनि बे दरजाया लक जाखोथाय आंबो ओंखाम ओंख्रि संनायावसो मुखुबमोन आयै बेवहायनो आबैया फैनानै नुना जोंलारिखौ रायदों बिखुनजो बुरियाबो मा जाखांबाय थायो एसेखौनो र' रायलायहैनि आं बानलु बेदां मानो नों अखायावहाय जिरायबाय थानाय थौदो न'आव थौदो मानामुनि मानो फैदों नोंलाय बानलु आंखौ निमाहा होदे आङो जोंलारिजों नोंजों रायलायनो मोन्थों होननानैसो आङो बाहेरनि दरजाखौ फांथेनानै दोननाय आं आबैया जोंलारिखौ बिदि रायगोन होननानै मिथिथारामोन आंखौ निमाहा होदो दे जेबो नङा मानामुनि नोंनि गोरोन्थि गैया मानोथो नोंलाय बिदि सिजाबाय थानाय थौदो न'आव आं नोंखौ लांफैनो होआखै ना मानामुनि थां नों बानलु बेदाङा आंनि थाखायनो बिदि जानांबाय आंलाय सानदोंमोन बिसोर सानैया गोसो थोलायथों होननानै बानलु बेदांनि थाखाय दुखुसो मोनबाय आरो आं बेखौ अखा सिजानो होआ माथो मा गसंनानै सिरि थाबाय थाखो थांदो आं दसे बेवहायनो थानि अखानो माबोरै थागोन दे नों अखा हाबा लोमजागोन लोमजाबा नोङो खस्थ' मोनगोन आरो खस्थ' मोनबा जोंलारिखौ बोरै नों खबर लागोन नोंनि देहाया मोजां थाबासो नोङो जोंलारिजों मोजाङै रायलायनो हागोन बेनिखायनो नों जेबो दुखु खालामालासे न'आव थौदो नों मोजां जाबासो जोंलारिखौबो मोजाङै केयार खालामनो हानाय मानामुनि दसे हायोबा आंजों जिरायफा नाथाय लेक्सार होनो नाङा बानलु बेदां आं मिथिगौ आंनाबो गोरोन्थि जाबाय आरो नोंसोरबायदि माहाजोन मानसिफोरजों आंहा बुंफानाय जेबो गोहो गैया नाथाय आंबो गोदान मुगानि मडार्न रुवाथिसो आंबो गासिखौबो मोजां गाज्रि मिथिनाय
नोंनि दुखुखौ आंबो मिथिगौ बानलु बेदां आं जानो हागौ रुवाथि होमबाबो आंहाबो मालायनि गोसोखौ मालायनि फिलिंसखौ बुजिनो हानाय आंनाबो मेलेम दं नों जोंलारिखौ मोजां मोनो नङा होमबा बे खोथाखौ आयंआ मिथिया खावगालियाबो मिथिया आंल'सो मिथिगौ नङा होमबा बेनिखायनो आं बुंगोन जोंलारिखौ जुदि नों सैथो गोसोजों मोजां मोनमारोब्ला जेखौबो गिनाङा नों बेखौनो मोजां मोनबाय था सानसे जोंलारियाबो नोंनि गोसोनि खोथाखौ मिन्थिगोन आरो बियो नोंखौ एक्सेप्ट खालामगोन नंमारगौ औ नंगौ आंनि बुंनाया सैथोखा नों थार गोसोजों मोजां मोनबाय थायोब्ला सानसे जोंलारियाबो नोंनि अननायखौ बुजिगोन नोंनि गोसो थोनायखौ बुजिगोन आच्छा हेलौ लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनानै दोनबाय गाबोननि एपिसोडआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन अके बाय गुड नाइट लोगोफोर जोंहा अमा राजा मोनहा एसे टेनसनाव दङनो बेनिखायनो भिडिअ लाबोआखै अके बाय बाय